बे जागासिनो दङ बयबो रायजो राजाफ्रा दा उपलब्धि खालामदों जे इउपिपिएलनि दारैहाय जेबो जौगानाय खामानि जानाय नङा आरो थांनाय 3 बोसोराव जेबो जामाराखिसै फैगौ समावबो जानाय नङा बेखौ बयबो उपलब्धि खालामनानै बिपिएफ दोलोजोंनो खामानि मावनानै गाव गावनि ओनसोलाव भबिसतआव उन्नयन खालामनाय गावनि न'खर सालायनाय गावनि फिसाफोरनि फरायनाय दरायनाय बेफोरखौ थिग थाक खालामनायनि बयहाबो मोनसे सिद्धान्त दङ बयनिबो गोसोआव सिमां दङ दा बेखौ जाफुंनो थाखाय बिपिएफआव जइन जादों। दा साबैसे मानसिया जइन जादों? ओरैनो फिसा गामिसो हल बिसोरो फैदों गार्जेनफोरखौल' जइन जादों आरो बिसोरनि न'खराव जि 3 बा 4 मानसिफोर दङ बिसोरो गार्जेना जाबाय नालाय बिसोरो गासिबो जाजोब्बाय होननानै हमनानै लानाय बेखौ फुब खान्थालमुरि होनना बुङो बे खान्थालमुरिनि ओरैनो फिसाथार गामि आदिबासि गामि आरो बर' न'खरब्रै न'खरबा दङ बिसोर गासिबो जयैनो फैबाय। जाय रन्जित बसुमतारिया नोंथांखौ 17 बोसोराव खामायनाय थाखाखौ जमायनानै संसार जानो सोलोंदों होननानै बुंदों सार बेनि बेलायाव मा बुंदों सार? बेफोरखौलाय माथो बुंलायलायनो सोरबाया माबा मोनसे बुंब्ला आरोबाव बेनि उल्था माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं साना बिथाङा गावनि बिबेकजों बुंदों गतिके बियो बेखौ बुंनानैनो आंखौ माबा मोनसे बुंनो निस्सय इसारा होदों गतिके मोजां साजेसन होनायनि थाखाय थेंक इउ।